उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय महनपुर गामियाव गहपुरनिफ्राय सासे इउटुबार जायनि मुङानो जादों एस शकिं बिथाङा दंहैयो आरो बिथाङा मानाव गेदेर प्रमद बर'नि थांनाय 5 बोसोराव जिथुनाखि सेंसन जानाय टेन्डार जाखानाय बे लामानि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो दा बुंनो थाङोब्ला बे लामाया माने गैलानो माने रेजेक्ट जाबाय माने बे लामाया माने बे लामानि फैसाखौ माने दिखांनानै गुबुन खामानियाव बाहायनानै जाबाय माने बिपिएफ पार्टिया बाहायनानै जाबाय। दा बे खोथाखौ जों मोनथिनानै मोनदों मानोना दा बे समाव जोङो बेखौ नायोब्ला थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'नि दिनावसो मावनाय जादोंब्ला बे लामाया थ' जोङो मोनसे सोंथि सोंनो हायो रायजो राजामोन थांनाय 17 बोसोर बिपिएफ सरकारा मा मावनानै थाखो होमबा दा बेफोरबायदि लामाखौ माने पिच रड बानायनो हायासै मोनसे मोजाङै चेन ग्रेभेल बेयाव होनो हायासै थिग बेबायदिनो गोबां जायगा दं दाबो बड'लेण्डनि सिङाव बिटिआर बिटिसि 6 सिडुलनि सिङाव गोबां जायगा दं जि माने बिटिसि सुक्ति जानायनिफ्राय दिनैसिम माने 35 बोसोर 40 बोसोर दिनैसिमबो माने गोथां लामा जानानै दं माखासे जायगायाव माने नैबे महनपुर होननाय जायगाया बे आंनि जायगा बियो आंनि नैबे जोनोम जायगा बे जायगाया महनपुर भैरागुरि सनारि बे जायगाया आंनिनो जायगा दा बिथाङा बे जायगायाव दंहैयो दिनैसिमबो बे जायगाया दिनै गोथां जानानै दं रायजो राजा नोंथांमोन थ' साननो गोनां दा पावाराव थानानै गादियाव थानानै लिडारफोरा जुदि बेफोर लामाखौ बानायनो थाखाय गादियाव जिरायाखैबा मानि थाखाय जिरायदों नङा होमबा आरो बेफोरबायदि खामानिखौ लामानि जौगानाय खामानि मावनो नङाब्ला मावनो थाखायनो रायजो राजाफोरा माने एबसलुटलि मेजरिटि होनानै माने पावाराव जिरायनो थाखाय होदों मावनो थाखायनो दिनै गादियाव थानायनि उनावबो जुदि बेफोर खामानिखौ मावाब्ला माने रायजो राजाफोरा माने फोथायनो हाया आरोना बिसास खालामनो हाया माने थ' दिनै जों नुनो मोनो ओरैबायदि नुनो मोनो माने जेसेबां माने राजखान्थिनि माने पलिटिकेलि केम्पेइन जागोन ना केम्पेइनाव जेसेबां थाखा गारो जेसेबां खरसा खालायो नङा होमबा खिन्थु रायजोनि जौगानाय खामानि मावनायाव खिन्थु बिनिख्रुइ खम खरसा खालायो माने मथा मथि जेसेबां माने केम्पेइनाव गारनाय थाखाफोरखौ पलिटिकेल केम्पेइनाव राजखान्थि केम्पेइनाव गारनाय थाखाफोरखौ जुदि रायजोनि खामानि मावोब्ला ओनसोलनि खामानि मावोब्ला खिन्थु ओनसोला बिराद डेभेलप जागौ नाथाय माखासे थाखाफोरखौ माने सेभ खालामनानैसो दोनो माने राजखान्थियाव गारनांगौ होननानै जेब्ला केम्पेइन फैयो अब्ला बै समाव गारनो थाखायसो थाखा फैसाखौ दोनथुमो माने दा बे समावसो गोबां थाखा गारनाय नुयो माने मोनसे माबायावनो मोनसे समस्थियावनो मोनसे माबायावनो माने 60-70 लाख माने 1 करोड़नि खाथियाव बेबायदि थाखा गारनायखौ नुयो माने थ' बेफोरबायदि थाखाखौ जुदि रायजोनि ओनसोलनि जौगानायाव जुदि गारोब्ला लामा बानायनायाव गारोब्ला गोबां उन्नति जासिगौ रायजो राजाफोरमोन थ' बेखौ जों नुनो मोनदों बियो माने एकदम दा बेफोरबायदि सोलिगासिनो दं थ' बेनिखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय माने बे समाव जोङो 17 बोसोर आरो नैबे 5 बोसोर बेयाव जों रुजुनानै नायोब्ला मोनबाय मानोना प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव बा 3 बोसोराव गोबां खामानि मावदोंमोन जों बेखौ हमनो हाबाय फोरमान मोनबाय मानोना 17 बोसोराव जाय खामानिखौ थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'आ दिनै मावदों बेनिखायनो रायजो राजाफ्रा मोनथिनांगोन आरो जाय बेक्तिया जाय सुबुङा खामानि मावदों बै मानसिनिसो बेसेन गोसा भटखौ माने बेनो बावसोमनांगौ रायजो राजानोमोन आरो बेनिखायनो खावलायबाय जियानो हक दा बेफोरखौ नायोब्ला
उदालगुरिनि सिङाव थानाय महनपुरल' नङा, बे बैरागुरि, सनारि, झारगाव आरो उदालगुरिनि सिङाव गोबां जायगा दङ नङा होमबा, गामि दङ। बे गासिबो नोंथांमोना गोदानै सासे माने MLA मोननो थांगासिनो दं। दा बेनो जादों मानाव गेदेर दिपेन बर'। आरो बै गोजाम MLAफोरा बिसोरो बिराद एक्सपार्ट जाबाय, माने रायजो राजाखौ बोरै माने थगायनांगौ, बोरै मा खालामनांगौ बिसोर एक्सपार्ट जाबाय। नाथाय दिनै मानाव गेदेर दिपेन बर'आ दिनै बिथाङा गोदानै फैदों रायजोनि खामानि मावनो थाखाय, ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो फैदों। आरो बिथाङा मावगोनबो, गोदान मोजां खामानि मावगोन बिथाङा। थ' बेखौ आसा फारिदों। बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना गोनो गोथो साननाङा, बे समाव मानाव गेदेर दिपेन बर'खौ उदालगुरिनिफ्राय MLA हिसाबै नोंथांमोना दैखांहरो। थ' बिनि थाखाय रायजो राजा बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों, जै जाथों, जय बर' हारिनि।